সুকান্ত দাসকে ফাঁসি দিতে হবে, দিতে হবে, দিতে হবে। তাহলে চলবে সংগ্রাম, ফাঁসি মারো, जों बोसाय बिसाबाय हिमनानै बयबो जों खुनु सुजुग मालि आंखाय अ हावो जों दङै गाम खायनाय अ हावो जों जे आइन सिंखला फैयै जे जागाव आबो कोनफोरा जों नायबो जों जास्टिस मालिया अमन बागैना जों सावो जिनि महाराष्ट्रनि नेतृत्व जिनि बुबागान नेतृत्व जों अबताय आचुनि दंले जों माहिने तिब्रा मथा बासाखा जागा जाव जों सुरु अबसिमिया जागा जाव अम हाइथाय बुं दं हाय जों आरो बासनाय सुरु अबसिमिया अबन ताय तेबि सिगां सिचेमन रबिली तन बुथारजाक माने सुक्राम देब्रम बुथारजाक माने शशि मोहन देब्रम बुथारजाक माने अब हायरा जों कोन जास्टिस रै साल कथां जे निजिनो अफिस खाय दं माने आरो पय थाने बुथारजाक कोन जास्टिस करे अब हायकिन सिन बर कमरनान दिनि थाका Sirik Tonglia! Adok Tonglia! Asik Tonglia! Kacet Tonglia! Mukhomantri Bima Kordat, hai! Mukhomantri Bima Kordat, Husiyan! Takari Sugana Daske Pati Dikto Hobe! Takari Sugana Daske Pati Dikto Hobe! Electoral Songram! Adok Tonglia! We want justice! No justice, no rest! No justice, no rest! Media person, cuma cek kerengnya cuma orang, sini orang Pandawa, awat
BCCनि बिसिं बिफानाव थायो माजाव खायया हेनबागै बेलाखिन हामबाय माय आखारो काम खायनाय जिनि बर'क 70 बोसोरसिमि जेबाबे बुथारजाखा जेबाबे थोंजाखा जेबाबे অন্যায়জাক অনেক খাইজাখা তা পর্যন্ত কোনো বিচার মায়া আইন মায়া বর্তমানে নগনগি দङ थांनाय 4 तारिख डिसेम्बर बकल बायथां गायसा केमनो निजेनि अफिसार जिनि मार्कासिं जमातिया ताई किरण जमातियानो बरनि खरचा कलिक जूनियर राइफलमैन डायरेक्ट गुली कगै बुथारमानि गाजे दिनै आ माइके बुथारजागौ दिनै एको एसडीएम अफिसार थाङै खरचा डिसिएस अफिसार बुथारजागौ दिनै खरचा मास्टार बुथारजागौ दिनै खरचा छात्र बुरि बुथारजागौ रेप खायजागौ ओमाइके सालपतिनो दंमां जिनि बर' ओमाइ जागा दिनै नायमाया आइन बिचार माया खालाय जों दिनै थंजाक दङ गाजे जों ताइ सिरिं तंलिया जों ताइ आजुगै तंमालिया जों ताइ नायसिगै तंमालिया सालबोसोक जों काबै तंसिनाय सालबोसोक जों याक मचमै आजुगै तंसिनाय आबनि बागै जों दिनै अकसम सालनो रि कसम खावै जों दिनै सारा त्रिपुरान बर'नो जों मेसेज राना नायो जे जों दिनै ताइ आजुगै तंगै जुगलिया जतनो फायदि जतनो